दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसंथि सान। चिरां जिल्लानि बिरहांगाव गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव बानजायदों एबसुनि 59थि गायसंथाइ साननि हाबाफारि। थांनाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि दिनैनि सानावनो एबसुआ जोनोम मोन्दोंमोन। दिनै मिरु एबसुआ चिरां जिल्लानि काजलगाव दख'रानि सिङाव थानाय बिरहांगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार उजान बाजाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुङो गायसंथि सान। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आर'ज गाबो, बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंना बिबार बाउजेनो बिजनि फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर गोगोमसार ब्रह्मआ। लोगोसेनो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय जोहोलावफोरनो आलारि बाथि फोजोंना बिबार बाउजेनो साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि हरि नारायण खाख्लारि बिथाङा गायसंथि सान फालिथायजों लोब्बा लाखिना गोजोन आरो खौसेथिनि थाखाय गुफुर फारौ आरो बेलुन बिरहोयो। गेवलां मेलबो बानजायो। हाबाफारियाव बाहागो लायो हांख्रायजानाय आलासि महरै लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारी आरो गोबां सानसुमै दैदेनगिरिजों लोगोसे रायजोफोरा बाहागो लायो। सार मेडाममोनजों लोगोसे बाहागो लाफैनो Another एक बोसोर जों लामा हान्थिगोन। बड' सेन्टार इउनाइट। बर' फरायसा आफादनि 59थि बे गायसनथाइ सानाव जोङो दिनै चिरां जिल्लानि बिरहांगाव उजान बाजाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जोंहा जिखिनि गेदेमा आंनि मावथि बिबानगिरिफोर दङ, जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, खनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि आरो गासै जोंनि मिरुनि आरो चिरां जिल्लानि आरो गुबुन गुबुन दख'रानि जथाय फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जों बे गायसनथाइ सानखौ दिनै गाजा गोमजायै जोङो बेयाव खुंदों। आरो जोंनि मोनफ्रोमबो दख'रा, जिल्ला आरो इउनिट कमिटिया गावबा गाव ओनसोलाव बे गायसनथाइ सानखौ दिनै जोबोद मोजाङैनो खुंफुंदों। मानो होनना बुङोब्ला बेयो दिनै जोंनि गोग्गानायनि सान आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि बे 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसनिफ्राय जागायनानै दिनै 59 बोसोराव आगान होबाय। आरो दिनैनि सानसिम बे गोलाव लामा हान्थिनायाव जोंनि गोबां एबसुनि मावथिफोरा हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै रुंसारि जालांबाय आरो गोबाङा मुंख्लं जालांबाय। बिथांमोननि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आं इसोरनि आर'ज गाबदों। आरो दिनै बे सानाव जोङो फिन खेबसेबाव बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिजों बर' माहारिबादखौ बिखायाव सोनानै हारि दानायनि थाखाय जों थै थां हाबा मावलांगोन। आरो एबसुनि साफ्रोमबो मावथिनियाव बे बाथ्रायानो जेब्लायबो रिफिखाङो, हारिया गिबि, हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव जों साफा साफा माव।